आमेरिकायाव फैनानै दासो माथो बड'लेण्डखौ जरे जरे गोसोखांबाय थाबायलाय। ओंलै आमेरिकायाव सिख्ला पटायनायाथ' गोजाननि बाथ्रा मोखाङाव नायजाया केयार खालामजाया घेन्टासो। बे फाग्ला बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखोलै संसारा। जोंनि आखायावथ' दा फैसा थाइसेबो गैला बोरै थांफिननांगौ जाखोलै खाय दिले घन्टा। What are you talking, baby? Hey, ekhoni baby, they are just remember our country, so that mention our our country, so that's idine. There's nothing to worry, buddy. Everything will be okay. I will manage. 我rokom bato gam jagan rong. 我在是不冷的嘛吧罗马那你嘛 rokom tang na la. 我个比在 jagan miti na. 我人家帮我们口话里是班那里是被不的啦。 我不跟门口摆的不咋变跟了。Negro हिन्जावखौनो सासे लांदोलै आसोल नोङो मेन्टेल भाई फैसा लाबोनो हायासैलै आफा नै Negro हिन्जावखौनो सासे लाबोबाय होनै थां न'आव पागला जादो बेनो बोरों जादो 我 लेथ्रा बाथ्रा खारा बारा मारै गोसोम बनदिदि साराय गिदु बादि सिख्ला गांलाले हाब नोंबा गुफुर गावबो दावखा सासे नङाबा सिख्ला गुफुर नागिरदों बेनोसो Kosali बेथि लामारदों नोङो समायगिलि नोंजों निग्रु सिख्लाया मेन्टेल बाय मिथिगोन ना मानो लानो रे 我 खम दामि बादि मोनदों नामा बर' सिख्लाखौनो हिरि आदैयाव जोनाय जोनाय लागोन खम दङ इयासो Okay buddy I will be back Oi madam if you have जुमाय खिबाथुयो जुमायखौबा मा होनगोन एबा खिबाथुयो लोंग्राथ' खिबाथु wine if you wine have then come me or get me to bring me sorry what are you talking about 我 sister 为了जुमाय पागला ले so we need some syrup hiri wine le oh wine sorry we don't drink wine jadi खालि गोरान गैयाबाबो लाबोनो होब्रा सानथाय ओइ बिदि उन्दु बरिं थाबाय थानोसै लोंनो लुबैदोंमोनलै आमेरिकानि जौआ माबायदिथाय डार्लिं they are very hungry or thirsty America जुमाय so let them drink and get them some quarter जुमाय wine okay I will tell my father बोरै kita ordeino माबा quarterसेल'नो पाग्लाबो लोङा 我 बुंखादो खिन्थु गार'खागोन आङो है जाम्बा बिसोरनिथिं दामा बिराद बुरजा आरो एसे लोंबानो फेयो है जाबाय खालि लोंनाय दावराव जागोनसो माबा रोनावलाबायनोसो गोसो जाबायलां बे फाग्ला साना मानो ओंखारो बे साला हरा मानो जायो बे सुवाखावा अखाया मानो हायो बे हाराम जाबा मेगनाव मानो मोदै गयो आंनि गोसोआ मानो दि हिनजावल' नांगौ आयै हिनजावल' नांगौ आंनि गोसोआव मानो दि फैसाल' नांगौ बिदिनो गोदाव सोराव थाबाय थासिगोन नामा आमेरिकायाव फैनानै एसे बेरायला आरो औलै जायगा नायहैनांगौमोनथ' थौ होनबालाय नाइट क्लाबाव मोसाहैलाबायनोसै नै आमोखाया थांसैसो बेरायनो बग्रा बोरैथार मा गोदाव सोराव थांग्रोलाबायखो बेलाय दालिया सिमेन्टजों माबा आमुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार ना मा होनो बे सिमेन्टजों 100 दाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि एखेबारे गोरारा मजबुत हेभि अनखागोन आंसोना हेभि गोरारा एखेबारे तामा गोरा अनखागोन आं Hey you guys crazy? That फाग्ला What crazy I don't know I think he is totally mad. क्या बेदं बोखिबाय करता है हाँ मोसौ खिजानायफोर What language is this? Huh? What language are you talking? This is Bodo language जाम्बाफोरलाय I talking Bodo language Bodo? What Bodo? Bodo language माबा मिनिलाबायबायसो बिगुरफ्रा थाङा दोननानै दानो सांग्रेमा फिसा फिसा नुलायगोनलां Bodo language I did not hear about that language
Hey, burbokfोर, Bodo language is the very गोरा language. But रायलायबाय थाबा is so easy. You can talk anymore, anytime. And the because of the Bodo culture is the very मोजां. All the people are know that Bodo language is the very large. And the because मा होनगोन बेखौ? In the because जिखुनु मिथिबाय? Hey boy, what nonsense are you talking? You get really stupid man. What stupid? What stupid? Haganang dana marpit. Isi janla minla nokhite. Ala zuma unjugrani japur. Hey, what the hell are you talking nonsense? Yeah, betana aku nonsense baudeng. Nonsense mane na? What do you mean by nonsense? Nonsense mane? No sense mane shenri. Burbek. This is my sin. I have already. Hey boy, go. Get out from here. Yeah, get out, huh? I don't care. Give me cigaretto. Sorry, we don't have any cigarette. This is the fast food shop, okay? Hey, you lying bra, dokani, you thugaisi. Are, don't sit bra, hama, napai, hor. Hey, you guys have any common sense? Common sense. Beba ma, bustu zakhli bet. What common sense? I don't know le. Hey, mudla. How? Tangwa persi mate. common sense माने नोंसा बिनानाव दंना गैया होनना सोंदों बियो Yes, suat gua teklakla biनानावसो सोंबावलायदों होनबा बियो. You beat up me? Wait, I will inform you police. नुवाखै इसोरना मारै माबा मोनसे हिरि जाबानो पुलिसनोसो खोथाहरखायो थां नोंसानो फानो खोथाय थां इन्डियानि हिनजाव नांगौ बेनो बा मोदला गुबुन हादराव फैनाबो बिराद डेन्जार दमलै माथो आसोल नोङो माथो ये आपन का तेजर गरम हे दाला मोदला माबा मोनसे फिसा बुस्थुबाबो हिरि जादोले बयाखै ओंखाम उखैबाय मिथिगोन ना मा जानो आं थानायाव गोसो बादि जा बिलखौ आं बानायगोन ना खिन्थु फैसाखौल'सो सोरबा होबानो जाबाय मा जाम्बानि राव बुंनाय जाखो बेलाय बिल होनाय मा फैसा होनाया मा थात बिलजों फैसाजों मालाबा एखे जानो हायो नामा बबे नोमफानि दिस्टारियाव नुनाय नोंलाय बेटा नोंखौ ओइ दे आसलथे जाहोमारनो गोसो दंना गैया हा Hey, Deli जा इमान आपत्ति मालायनि मोनजाबा दावहा उदैखा नोंसोरो होद आंहा सिख्लानि बार्गार फाननायखौनो जागोनलै होद आंहा बेयाव लावदुम फिथा जागोनलै आंहाबो होनबा इयाव माखाय जागोनलै माखाय ओइ सिख्लाथ' होनायसो ना मा होनगोन ओइ जारौ होनायखौबा मा होनगोन बिसोरो है जिखुनु गार्लस Do you need anything, sir? दखाननि गिमि माखाय 20 rupees It's only $2, sir. होद बायग्राया नोंसोरो बोरैले माखायखौनो बुजिया रखरखि जानाय दखानिया only 2 rupees ल'बालाय give me madam You have to pay $2, sir. बेखायनोथ' थाइनैल'बालाय give me Okay, here you are, sir. madam bill to ओइ red shirt is will दे दंगा मा होनगोन इखो will give What, sir? ओइ रेड गाननाया होगोन होननायखौ इंलिसाव मा होनगोनलै Red man will give होनगोन खोमालै नंमारगौ ना ओइ बिदि नङा You are sexy hot girl बिदिसो बुंगोन सयप रायजागोननायसो फाव जागोनलै आंबो मा होनना मारो खोथानो भाबिनानै मोनाखै र' माखाखौनो बुजिया बोरैले Hey, जाम्बालाय नुवाखै नामा देग्लाय नुखाया माथो पपकर्न जाम्बालाय पपकर्न दखानि give me some 20 थाखार तखनले जाम्बालाय थखन नङालै थखन नङा हनै लिरनायखौ नाय थखन नङा पपकर्न जानोखौ बाहाय बिनोबा रोङा You can take this packet only $3 Okay, I will take this one the bill will be paid Saturday बुंखाबाय गानतु Okay जावजोबसिगोनलै आंखौ नोंसोरो Hey, दखानि do you have फिथा लावदुम Sorry, what? ओइ थुयोब्रा फिथा लावदुम थुयोलै खिबा थुय मा होनगोन इखो खिबा थुयोलै ओइ फिथा थिंख्लि मा बुङो इखो फिथा लावदुम हुगुमा इथो खि ओइ बुसु फिथा लावदुम थुयोलै Sorry, we don't have. फाग्ला जागोनलै आमेरिकायाव फैनानै फिथा लावदुम नागिरफैनायखै जादोलै सामथाय जायखिजाया फैसाखौ मोदला होगोनाव मा टेनसन जा दखानि give me साना भाजालै मिक्सार
popcorn जा खालि बिलखौ 200 निल' बारा खालामना फैसायाबा बेसेबां जाखोबा सोंलाय how much money happened दखानि Our all total bill $200. है बारा नङा 200ल'नो मोनला take this Sorry, this is not our money. This currency is not our country. मा होनदोंलै सानथाय बे फैसाया सोलिया ना मा होनदों जायानो This money is not our US dollar. You have to go exchange office to transfer. ओइ बिसि जानला मेनला फांफुं नखबि दे टेक रा टेक nothing problem Why are you forcing me? Sorry, sir. We cannot take this money. ये तो बहुत दिक्कत हो गया रे बाबा अत्याचार हो गया आवर महात्मा गांधी नेताजी को अपमान कर रहा है ये तो बहुत अत्याचार happen why our country money not happen here huh? Please give me $200 US dollar. खाय दिले घन्टा नोंनावथ' आमेरिकानि फैसा गैला खोमालाय माथो गैलालै जोबख'जोब्बाय आंलाय जोंनि इण्डियानि फैसायाबो सोलिगोन होननानै महात्मा गांधी आबौ तावला थानायखौ 5000 गोजो लाबलायबाय तै एरकमबाथ' महात्मा गांधी आबौ तावला थानायखौ खनमान होआखैलाय साला मोखौखि जानायफ्रा आरो मोनसे खोथा दासो गोसोआव फैबाय मा नोंथ' बिलखौ जोंनि इण्डियानि हिसाबावसो लागासिनो 200 होननानै माथो इण्डियानि रुजुनायाव 200 टाकायानो मामुलि मोनदों नों बे जायगायाव माने इण्डियाजों रुजुना नायोब्ला बिसोरनि थाइसे फैसायानो 74 जायोब्ला बेटा नोंथ' 14,000सो फरिनांसिगोनलै $200 होनदों नालाय मा 14,000 बे फाग्ला बुरजाला गुजोबले हेलौ सर गिभ मी मानि र आं मा टेनसन दालाय मा रख जाबावनांगौसि आरो जोंनि फैसायाबो बेयाव सोलिगोन नामा होननानै महात्मा गांधी आबौ तावलाखौ रग' लाबलायबाय भिलुआनो खमसो जाफैगारबाय तै नोंहासो दा मा खालामनो सेसलै बिदि मिथिथारनायबा नोंसोरखौ जाहोथारामोनलां साला एरकमबाथ' दाहोना तालांनांसिगोनलाय मोनलाया धरम जानाय नङालै खायदा बोराय बाहायाबा दखानिफोर मुजेखौ खिनो थान ओंखारबाय हरसे हाकिस लागना है माने सो आई विल कम बैक 200% गेरेन्टि दै हे यु किडिं अस नै घन्टायावबो नुजाफैलाङो Hey, where are you going? सदा खारखुमाबायसो Your friend has run away. You should pay all the bills. बोरै होनजादों जागाखौलाय मालायनि थाखाय बोरैनो Pago! जानाय नङालै Hey, where are you running? Damn it, bastard!